इयावनो मोनजोबदों माब्रै माबा मोननैयाव मासे मासे हा मोननैयाव मासे मासे ओमफ्राय मोनसेयाव मानै आरो मोनसेया हारसिं माइ हाखांबा थांनोसो नंदोंमोन ओइ बे देनजा गिदिरखायो बे मासेया हा लासाव हामबायलै मोनजालायसिगोनलाय दाख्लैबो मोनदों माब्रै मोनदों बेबायदिनो एसे देरफ्रामदों साखोना दाख्लै माब्रैजों आरायसनि खालि बेयावनो दाख्लै बयबो खोनायो जरा जरा रानथारसै नामा रावनाबो खम जायो बायदि